So friends, दाख्लैसो 3 तारिखाव मोनसे गिदिर जाथाय जानानै थांनाय B-Boys YouTube चेनेलनि बिगोमा बिथां सन्जिब बर' बिथांना मोनसे बिराद गिदिर जाथाय जानानै थांदों दाख्लै 3 तारिखाव। स' माने जाथाया माब्रै जाखो होनोब्ला जाय बिनि भिडिअखौ नायो बिथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरो जाय बिनि भिडिअखौ नाया बिथांमोना मिथियाखै। स' आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो दिनैनि भिडिअआव। नोंथांमोना भिडिअखौ गासिबो जोबजासे नायलांबानो जाबाय। स' खोथाया जाहैबाय बिथाङा B-Boys YouTube चेनेल आरोना बिथाङा माने सन्जय बर'आ गुवाहाटीयाव थांदोंमोन, गुवाहाटी फेन्सि बाजाराव। बेयावहाय मबाइल बायनो थांदोंमोन आरो बे मबाइल बायनो थांनायाव बिदिनो बास सायावहाय बिदिनो फानि बिदिनो ब्लग बानायलांबाय थादोंमोन आरो कमेडियैनो। स' बिदिनो बास गाखोलांबाय थानाय समावनो फेन्सि बाजार मोनहांआव माने ओंखारसिगौमोन आरो बे बिदि ओंखारहां जानायावनो माने सासे मानसियाहाय बेखौ होथेनानै लाखिनाय बायदि जादोंमोन आरोना बासावहाय। बिदि होथेनानै लाखिबाय थानाय माने बियो बिनि फैसाखौ नुखानाय आरोना बिसोरो बिदिनो बे हेन्डिमेना फैसा खांग्राफ्रा नुखानायमोन बिनि फैसाखौ, बेनिखायनो माने खावनो खायदा लाबाय थाखादोंमोन आरो। स' बिथाङा ब्लग भिडिअ बानायबाय थाखादोंमोन। बे ब्लग भिडिअ बानायबाय थानायावनो उनथिंनिफ्राय बिनि बेगनि चेनखौ खेंनानै फैसाखौ हाननाय जायो आरोना। भिडिअ नुखाजोबदों। ओमफ्राय खावनानै बिदिनो स्रोद लाबाय। ओमफ्राय उनावहायसो बे बिथाङा माने सन्जय बर'आ B-Boysआ उनावहाय चेन गेंनायखौ नुनानै चेक खालामबा फैसाया गैला आरोना। स' बिथाङा बिदिनो होनलाबायबाय बिसोरखौ होनदोंमोन, नाथाय बिसोरो बिदिनो सिमान जायासै आरोना, खोन्थाना लायासै, नङाबा लाग्राया बिसोर सानैयानोखामोन। ओमफ्राय बिथाङा बे गोमानाय समावनो बे भिडिअखौ नायोबा बिथाङा डाइरेक्ट हमनो हागौमोन आरो बेवहायनो। स' बिथाङा बे भिडिअखौ नायफ्लांनो रोङासै, गावनो खोन्थाना लाखादों। उनावहायसो बासनिफ्राय ओंखारनायाव बे भिडिअखौ नायनानै गाव मोनथिनो मोन्दों, बिदि खोन्थाना लाखादों। स' नोंथांमोना बे B-Boysनि फैसा खावजानाय ससे क्लिपको नायना लाग्रो। ये जो आप लोग मैं वीडियो दिखाने वाला है आप लोगों को, मैं जो वीडियो में आप लोग देख रहे हैं ना उसको ध्यान देके देखिएगा तो आप पता चलेगा कि पैसा इसी ने चुराया है। क्योंकि उसने मुझे फॉलो किया है। जब उस टाइम जब मैं बाहर निकलने वाला था तब उसने मुझे रुका है ऐसा हाथ डाल के, और इसने कुछ किया, ऐसा कुछ करेगा मुझे पता भी नहीं था, कुछ किया मुझे पता भी नहीं चला। बट जब पता चलते ही मैं ऐसा मुड़ के देखा तो हाँ, बैग के चेन तो खुला हुआ है, तो बैग चेक किया मैंने जल्दी से, तो पैसा गायब। तो वो वीडियो क्लिप देखिए थोड़ा। इस वीडियो को थोड़ा अच्छे से देखोगे ना आपको पता चल जाएगा। ये भाई लोग मंजिल पहुंच गया। अरे ये तो लो क्या हुआ? कुछ भी नहीं, बस उतरो, यही उतर लेता हूँ आगे थोड़ा, यही होता आएगा। मंदिर मिल गया बाबा। हाँ, पानी हाय। đó vậy đó kia lên. पार्स किधर है मेरा? और पार्स किधर है? ये जो चेन निकला है ना आपने, भैया हमको गुस्सा है क्या? तुम्हारा दिमाग खराब है क्या? अरे इधर ही रखा था ना मैंने। है क्या? तुम्हारा दिमाग खराब है क्या? पार्स तो इधर ही रखा था मैंने। हाँ? मोबाइल दी क्या जाकर लीजिए? नहीं पार्स तो मैंने इधर ही रखा था। पागल है क्या? पर्स आपने निकाला है? हाँ? ये से बैग से निकाला है, चेन कैसे निकला हुआ है? आपका माथा खराब है क्या? आपका माथा खराब है? हाँ? ये आप देख सकते हैं।
इसको देखिए, इसको देखिए। पर्स कहाँ गायब हो सकता है? आपकी गाड़ी में तो आए, आपकी गाड़ी में तो आए, नहीं आपकी गाड़ी में तो आई। यहाँ पर दिमाग खराब नहीं है मेरा, मेरा बैग का सेल कैसा खुला हुआ है? यही पर तो है था मेरा। दिमाग खराब है क्या? हमको क्या दिमाग खराब है क्या? 19,500 रुपीज था, तो तुम्हारा दिमाग खराब है क्या? नहीं यही पर था। मैंने अभी अंदाज, माथा खराब कर देगा ना। कितना आदमी गया आपको मैंने मनी पर्स से मेरा पैसा दिया, वीडियो अभी भी है। वो पर्स किधर है देखो। मुझे तब पता चला कि जब मैं बस से उतर के वीडियो क्लिप देखा तो और क्लिप आपने नहीं लिया, मैंने मान लिया। मैं आपको मेरे पास से पैसा दिया था कि दिया नहीं? था, वो भी दिया, वो भी दिया। पास में पैसा नहीं, कितना था आपने देखा कि नहीं? देखा था आपने? मैंने यहाँ से यही बेचा था सर को, मैंने सीट वो बड़ा पैसा नहीं। हाँ? वो देखने से वो कैसे लगा रहे वो आगे है माथा बेवटी भाई है। पीछे कितना आदमी यही रहना तो सही था ना। पर्स यही पर था, बैग का चेन खुला हुआ है, मोबाइल भी है, मोबाइल भी है। उसने बोला है कि मेरे बैग में मोबाइल भी है, तो उसको कैसे पता चला कि मेरे बैग में मोबाइल है? अरे मोबाइल तो है, मोबाइल भी है, लेकिन पर्स यही रहना चाहिए था ना। मोबाइल भी है। अरे मोबाइल तो है, मोबाइल भी है, लेकिन पर्स यही रहना चाहिए था ना। तो गाइस आप लोग ये देखिए, वो ऐसा करके मुझे रखा तो उसको हटा के मैं आ गया है, फिर भी वो मेरे पीछे पीछे आके मेरे पास रहता है। अब देखना देखना देखना, वो मेरे पीछे है, आके वो मेरे पीछे है, मेरे पीछे खड़ा हुआ है और बैग में नजर दे रहा है। देखो देखो देखो, ये मेरे बैग से कुछ निकाल नहीं रहा था, तो ये नीचे क्यों देखा था? ये नीचे देखो देखो, ये देखिए नीचे मेरे बैग में क्यों देखा था? अब देखना, इस बंदे ने हाथ को नीचे लाया और बैग से वो निकाला। देखिए देखिए अच्छी तरह, कंडक्टर भी देख लिया ओ, और नीचे नीचे वो कर लिया। मुझे पता नहीं चला था कि उस समय कि उस अंकल ने मेरे पैसा को चूर करके अपने जेब में डाल लिया है और मेरे सेन खुला के खुला रह गया। वो आप देख सकते हैं, ये देखिए, ये देखिए खुला रह गया है मेरे बैग। तो चेक किया, पैसा नहीं है मेरे बैग से, मेरा पर्स गायब। जिसने मुझे आने से रोक के रखा था, ये और ये कंडक्टर, यही दोनों था मेरे पीछे और कोई भी नहीं था। यार गाइस, इस फुटेज को देख के आपके दिमाग में क्या सवाल आया? क्या उसने ही लेके गया या किसी और ने? प्लीज कमेंट में आप जरूर बताइएगा। स' डाइरेक्ट माने सिखावखौ डाइरेक्ट हमनो हाखायो। बिथाङा ब्लग भिडिअ बानायबाय थाखादोंमोन। बे ब्लग भिडिअ बानायबाय थानायाव बे ब्लग भिडिअ बानायनायाव रेकर्ड जानानै थाजोबखादों। स' दा नोंथांमोना नुनो मोनबाय बिथां बि भइस इउटुब चेनेलनि सायाव बिराद गिदिर जाथाय जादोंमोन आरोना। स' बिदि जानाङामोन, बिथांनि सायाव बिराद खस्थ' खालामोमोन बिथाङा, हार्डवर्क खामानि मावोमोन आरोना। भिडिअ बानायनायाव बिथांनि सायाव बिराद गिदिर जाथाय जाबाय। स' दा बिथाङा माने बे गुवाहाटियावहाय थांनानै बिदिनो थांनानै माने गुवाहाटियावहाय थाखायो जोंहा आदा फ्रेन्जेल नार्जारि, बिथाङा बेखौ लेंहरनानै पुलिसनो एफआइआर होबाय होननानै बिदि भिडिअ बानायनाय नुनो मोन्दों। स' जाहाथे बे एफआइआर होनायाव, केस गेलेनायाव बिथाङा देरहायो, देरहानानै फैसाखौ मोनफिनजोबो सिखावखौ हमनानै। स' आं बेखौनो आसा खालामो। आरो बिथां आदा फ्रेन्जेल नार्जारिनिसिमबो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। स' बिथाङा बेखौहाय हेल्प खालामनायनि थाखाय, आरो लोगोसे फ्रेन्जेल नार्जारिमोनजों लोगोसे बे गुवाहाटि नोगोरावनो थाग्रा बिदिनो माखासे लोगोफोर दङ। स' बिथांमोनाबो बेखौ बि भइस इउटुब चेनेलनि बिगोमा सन्जय बर'खौ बे केस एफआइआर होनायाव हेल्प खालामनायनि थाखाय जोबोद जोबोद गोजोननाय थायो। स' बे केसावहाय मोजाङै मोजां गेलेनानै जाहाथे देरहानानै बिथां बि भइस इउटुब चेनेला फैसाखौ मोनफिनजोबो। स' बेखौनो आसा खालामो। स' दिनैनि भिडिअआ एसेनोमोन। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअ।